खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 आगस्ट 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयजोंबो अनसायजागोन गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां आरो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै लोगो मोनलायगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङै मावफुंसारनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा। नाङा फाङा खस्थ' मोननांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव दिनै अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। बहाबा थांनांगौब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। सानाय सुनाय बांगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ दिनै हारसिं आरो दरसि मोनगोन। मानिबा जाहोनाव गोसोआ दिनै गिलुं गिलुं जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयनिबो गोसोखौ बोनो हागोन। गुबुननि अननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजागोन। दिनै गोजोनै थानो हागोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ढ ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनो हागौ। गोसोआव टेनसना बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। सोरनिबा अनसायनाय आरो सुबुरुन मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव थार आरो गोग्गो साननाय फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन सुथुरा बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन अदेबानि गोसोआ जोबोर आला खाला जागोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो अनजागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा जानबुङाव लोगो मोनलायगोन आरो रायज्लायनो खाबु मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआ दिनै जिंगाया बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन समाजाव अदेबानि मान मोननो हागोन गुबुननि अनसायनायखौ मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव अदेबानि गोसो दुंगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा सोरजोंबा रायखोमा जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हायैयाव गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनो हागौ समाजाव मानहानि जानांनो हागौ गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव बयजोंबो गनायजानाय नङा देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां नाथाय अब्लाबो गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन गोसोनि साननायफ्राबो देबार नांगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन अब्लाबो नाथाय गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन गोग्गो आरो मोजां साननो रोंनाय नङा सोरबा लोगोनिफ्राय अदेबानि मोजां खौरां मोननो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ नाथाय बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन
देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोग्गो साननाय फैगोन, बबेबा बादायलायनायाव गुबुनखौ फेजेननो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गुबुनजों अनजागोन आरो अनसायजागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।